बिराद बुरजा ना मोनबाय नै लोगोफोर इल' गिदिर लोगोफोर हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै दिनै सिदा सिदि माने बेसेबा फुङावनो ना गुरनो ओंखारलायबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय माइ साइ गायनायथ' गैखाला नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय ना सा गुरनायनि हाबाफारियावसै आरो एबार ना नागिरना जानायनि आरो ना लकेल ना लोगोफोर ओमफ्राय मोनो ना मोना थांनोसै नै जेखाइ खबाइ लाखाबाय ओमफ्राय लोगोसे माने बिजावजालिफोराबो थांगोन आरो ना ज' जाजाय ओमफ्राय मोनो ना मोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा मा ना मोनफैयो नोंथांमोननो देखायलांसिगोन ना मा होनो लोगोफोर इनिफ्राय माने जोंहा मिराबती आब'आसो जि मोजां मोजां ना हमनो रोंगौ गिदिर गिदिरनो आरो बिराद इन्टारेस्ट मोनखायो आं आब'नि ना हमनायखौ लोगोफोर आं हले आब'नि मिराबती आब'नि ना हमनायखौ ओरैबायसा मोजां मोननानै माने बिनि भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थायो लोगोफोर ओरैबायसा ना मोजां मोजां मोनो इसोरनिथिं खिन्थु जोंनिखै माने नाखौनो मोननो थाङा अब्लाबो माने जा मासे मोनो बेखौनो बिराद इन्टारेस्ट आरो ना लोगोफोर थुदों मा नायलांबाय थादों ओइ बाबा जि खालामनाय बिहु फालिखौ खर' खालामनांगोन आंनो गांसे लाबो जायखिजाया फालिखौ खर' खायाबाथाय दानिसो खर' लोबथारदों आङो लाबो बोथिया गोजा लोगोफोर नाया एकदम मोजां मोजांथार नुनायाव दैया फिसा जानो हागौ बिराद मोजां मोजां ना खांख्राइबो नासिंबो बेबादिनो खांख्राइ मासिम आरो खेबाय खांख्राइबो गारा मासेबो ओमफ्राय नाखौ सेवजानो गिनानै उदैयावसो लादो दे लोगोफोर खांख्राइखौ मेंलायबाय लोगोफोर जि गरम ओमफ्राय नाया बिराद मोजां मोजां दामिनि गोजा ना बोथिया गोजा लोगोफोर पुरा अमा गादि लानाय बायदि जाबाय खालामनांगोन नायनोसो मा लाबनांगोन खालामनांगोन गिदिर गिदिर ना थुरि माखाया इनि ओइ लाइन खालामनो मोनलांनो हाया आङो दहायनो होनदोंमोन दहायनो होनबाय आं माबाखौ मा मोननायखौ सौआ फिनबाय जानांगौ जाबाय बिराद बुरजा ना मोनबाय नै लोगोफोर बेसेबा साफा साफा ना मोनबाय बोथिया सें बोथिया बिराद गिदिर गिदिर नै लोगोफोर मार गिदिर गिदिरखा नै नैदि गोजा आरो ना लोगोफोर बोथियाया बिराद मोजां मोजां ना मोनबोबाय नै मार साफा साफा ना मोनबोबाय इल' गिदिर लोगोफोर ओमफ्राय बाखिया नाया फिसा फिसा गोजा आरो ओमफ्राय बोथिया बिराद मोजां मोजां गिदिर गिदिरथार ओमफ्राय नासेया गेदेरसिन
दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो लोगोफोर माने आथुर बिथुर दुगैस्रा माबार लाफैबाय आं लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने नाखौबो सायना लाखाबाय नै ओमफ्राय बोराय बुरैलाय बेसेथो जानो ओरै होननानै आङो बोथियाखोजों ना सेंखोजोंल' सायदो आरो लोगोफोर गथ'फोराबो जाया नालाय जिहेतु इनिफ्राय माजों संगोन माजों सङा ओमफ्राय मैथाखौसो माने स्राय खानानै लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय सायाबो गोदौफावलाय लाङिसै नै लोगोफोर माने साखोनो स्राय लोंना लाग्रोनोसै खनसे खलासे इनिफ्राय माने संहोलांबाय थानोसै लोगोफोर मैथाजों नाजों बरियानो ओमफ्राय माने गरम बोथोरनि ओंख्रि ना लोगोफोर ओमफ्राय माखौ मोनगोन माखौ मोना मैथाखौसो स्राय खाबाय आं लोगोफोर ओमफ्राय संहोलांबाय थानोसै बरिया टेस्टि जाखागोन ना लोगोफोर लकेल नाजों ओमफ्राय दायो साखौ खलासे लोंना लाग्रोनोसै नै सापातासो एसे खम जादों खोमा लोगोफोर एसे गुंलेले माबा हांसो उरग्लिनाय बायसा नुदों मा जाखो बेटा फैयाबा फै सारायाबो खोल दुंबाय नै लोगोफोर थाव होना हरनोसै मैथा ओंख्रिनि नाखौ बांद्राय माने स्रेम एवलाय आङो लोगोफोर ओरैनो एवदावल' खालामनोसै ना लोगोफोर नै खंखाय जालायबाय ना बोथियाया गासिबो एवनाया दसेबावबा ओमफ्राय खावसे एवखांबाय फिसालायानो आंना साहा होफैलायबाय ओइ बाबा बेखौ बुखो नोंनो फ्राय एवना दोनहरना सुनालायनो फिसालाया सा कापसे फैलायबाय लोगोफोर आंना मैथा ओंख्रि संनायावनो ओमफ्राय लोगोफोर मैयानि माने आग लानायाव हायथा आगैया माने कमेन्ट हरदोंमोन आरो मोनसे माने मा होनो आगखौ लाखांनानै डाइरेक्टनो माने जानाय लोंनायसो देखायबाय ओरै होननानै बुंदों आरो माने बेफोरबायसा माइ गायनाय फुनायाव माने भिडिअ लाबाय थानो मोना आगै रागा जायो लोगोफोरा माने खायसे बुङो आरो मा भिडिअल' लाबाय थायो मा मबाइलल' दांलुबाय थायो दे माबार गायदो ओरै होननानै रायो आरो ओंखायनो माने समनि आंखालावहाय माने मबाइलखौनो माब्लाबा दिहुननोनो सोलाबलाय लाङाहाय बेनिफ्राय माने बेयावनो माने आगैया बुंहरदों आरो गायनायफोरखौबो माने इसेबां आंहाबो देखायनोसै नालाय आग लानाय लोगो लोगोनो मानो लोंनाय जानायखौल' देखायखो ओरै होननानै हायथा आगैया बुंहरदों आरो बेनिफ्राय उफाय गैया सम बिदिनो माने लानांगौ जायो भिडिअफोरखौ समनि आंखालाव मानो होनबाथाय लोगोफोराबो एसे खायसे माने गाज्रि मोनो भिडिअ लाबाय थाबा बिदिनो माने खायसे बुङो आरो मा भिडिअल' लाबाय थायो ओरै रखम बुङो थाखाफोरखौ बेसे मोनखो इउटुबनिफ्राय बेसे हाबखो बिदि होननानै सोंबाय थायो आरोना बार बेखौल' सोङो आरो मानसिफोरा भिडिअ लाबाथाय इउटुबनि फैसाया बेसेबां हाबखो नोंना जोंनोबो होनांगोन पार्टि जाहोनांगोन बेफोरबायसाल' माने बिबाय थायो आरोना इसोरथ' आरो जोंनि इउटुबनि सोमोन्दैयालाय मा मिथिगौ ना जोंसो मिथिगौ आरोना जोंसो इउटुब सालायदो जोंसो मिथिगौ ना माबोरैहाय माने डलारखौ जों खामायनो हायो जोंथ' दासान्दि एख' माने थाइसेबो रांखौनो माने मोनजाफेराखै आरो नुथ'वाखैनो मोखांखौनो नुवाखै उनावहाय मा जायो नाजालांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर आङो मैथा ओंख्रियाव बांद्राय बानलु होआ दै लोगोफोर ओरैनो थाइसे थाइनैल' हाखावनानै सिम्पोलै सङो आरो ओमफ्राय माने मस्ला मस्लिबो जेबो होआ आरो सामब्राम गुफुर बायदिसिनाबो जेबो होआ आं लोगोफोर ओरैनो माने सिम्पोल आल' थाइसे थाइनै हाखावनानैल' बानलु थाइसे थाइनै हाखावनानैल' माने ओंख्रिखौ सङो आरो नै आंना लोगोफोर ओमफ्राय माबानोसै आङो दैसै होना हरनोसै मोनबायबो लोगोफोर ओंख्रिया नै आंना ग्लब गोदौगासिनो ओमफ्राय लोगोफोर माने खोबना होनानै गोदौफावजोब्बाय आरो पुरा साराय गंसे गोदौफावजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय नै खोबग्रानि अबस्थाखौ नायनाय खोबना गालांनानै गोदौफावना थाखुमादो नै लोगोफोर ओमफ्राय मोनबायबो नै खंखाय जालायनाय बरिया मोनबाय लोगोफोर गोखैनो